खुलुमबाय। दिनै 13 जानुवारि 2024 सुनिबार। मागो दमासिनि थाखाय बाजार बा हाथायफोराव गोबां गेदेर गेदेर ना, बोरमा, दाउ, हांसो बायदि बायदि फाननायखौ नुनो मोननाय जादों आरो बेबायदि गेदेर गेदेर नाफोरखौ बायनानै जानायखौबो नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव सासे सिनाय मोनि सुबुंनि बा आइजोनि गोथै सह बोखांदों। क'क्राझारनि दरदलिया दैसानिफ्राय आइजोनि गोथै सहखौ बोखांदों आरो बे आइजोखौ बुथारनानै दैयाव गारनाय होननानै सन्देह खालामदों पुलिसआ। दा बे जाथायनि सायाव क'क्राझार पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ। गवालपारानि गदाबारियाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव सासे सुबुङा जिउ गोमादों। जेब्ला थैनाय सुबुङा न' फारसे थांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय बाबुल सांमा। एमसिएलए देरहासात बसुमतारिनि सालाखाथि बियाबा बिपिएफ हान्जानि थाखाय लरग' थरग' जानो थांगासिनो दङ। एमपिनि बिसायख'थियाव जोङो 100% देरहाखागोन। बे बाथ्राखौ बुंदों इएम रन्जित बसुमतारिया। देरहासात बसुमतारि बिथांनि जा समस्ति बियाब, बे बियाबा दिनै बिपिएफ दोलोनि थाखाय लरग' थरग' मोनसे बियाब जाना थांगासिनो दं। मानोना बेवहाय दिनै 1178 साया इउपिपिएल दोलोआव बिपिएफनिफ्राय हाबफैबाय। गोबां लिडारानो जोंनाव जइन जाफैदों आरो माखासे आनडिसक्ल'ज लिडारफोरनि मुं दंबावो, बेखौ जों डिसक्ल'ज खालामथ'वा। मथा मथि फैगौ एमपिआवथ' जों देरहाखागोन। फैगौ एमसिएलए बिसायख'थियावबो जोङो नैबे बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय 100% देरहागोना रोखा जानानै दं। जोंथ' 100% सांग्रां। जोंना दा हाइकामान्डआ केन्डिडेटखौ डिक्लेयार खालामबानो खामानिया जाफुंजोब्बाय। बाखि सिङाव जोङो गासैबो कनफार्मखासै। गतिके 100% कनफार्म आरो देरहानायाव जों सांग्रां जानानै दंखायो। बेवहाय गुबुन सेकेन्ड थट गैला जोंहा। माहारियारि बाद दानायनि थांखिजों इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा, जेरावहाय जों रिभलिउसनारि अर्गानाइजेसननि मानसि साफ्रोमबो सोद्रोमायानो बेवहाय इनभल्भ दङ। गतिके माहारियारि बादखौ लानानैनो जोंनि सरकार दानायजों लोगोसे गासैबो जाथि जन'गोष्ठीखौ जोङो आखाइ हमलायनानै समान मोनथाय आरो समान जौगाथाय आरो सान्थिनि मुङाव जोङो आवगायलांनो नागिरदों आरो बेखौ जों साक्सेसफुल खालामनो हाखाबाय। गतिके जोंनि जा थांखि, बे थांखियाव जों जाफुंसारबाय होननानै जोङो सानो। बाखि जोङो जा मावलांनांगौ बेखौ जोङो मावलांबाय थागोन। पार्टियाव सोगासिनो दं। बिथांमोननि भबिसतआ मा जागोन राजखान्थि बिथिङाव? मोनसे खोन्था, जाय बेक्तिया सानफ्रामबो गय सावग्लिखायो बे गय सावग्लिबाय थानोनो लुबैयो। थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोंनि फिसाफोरखौ, जोंनि फंबाय बिनानावफोरखौ, जोंनि आंगोफोरखौ जौ लोंहोयै होयै, ड्राग्सआ होयै होयै, जौ मा होनो जुवा गेलेहोयै होयै, बायदिसिना मेला खालामहोयै होयै जोंनि समाजखौ डिस्ट्रय खालामजोबखाबाय। गतिके दिनै जे मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों मोनसे गुफुं समाज दानो हादों, जों माहारियारि बादखौ नोजोर बोनानै जोंनि समाजखौ जोङो दैदेननो हादों। बेखौ सहायनो हायैनि जाहोनाव माखासे जोंनि गेजेरावबो जौ लोंग्रा मानसिफोर दंखायो। बिथांमोननि जा इयुथ हान्जा, फरायसा हान्जा हिसाबै इयुथखौ बाहायदों, बिथांमोनाथ' गासिबो जौ फाग्ला, जखाय फाग्ला, जान्था फाग्ला जों माथो। गतिके जायफ्रा जौखौ लोंनो लुबैनानै, ड्राग्स जानो लुबैनानै हाबैदों, बेवहाय जोंहा बुंनांगौ गैया, खिन्थु हारिया जोबस्रांगोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।